खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गोख्रों बाथ्राजों बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ फिन आरोबाव बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोनदों मोनसे पलिटिकेल आपडेट थामहिनबा मोनसे राजखान्थियारि गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों बे समाव राकेश ब्रह्मआ फिन आरोबाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथां राकेश ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंदों फैगौ मार्च दाननि 2025 मायथाइनि जे मार्च दाननि सिगांनो बिपिएफनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो बिथांमोननि बिपिएफ राजखान्थि हान्जाया जोबस्रांलांजोबसिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ बिपिएफआ फैगौ मार्च दाननि आगोलनो जोबलांगोन दिनै खाम्फा शंकर रबिराम शंकर दुर्गा दास बर' बेवहाय आरो मसलपुराव सोरबाफोर दंजोबो गतिके बे समाव खाम्फा बरगयारी बिथां खाम्फा बरगयारिया बिजेपि राजखान्थि हान्जायाव थांदों बे गिदिर बाथ्रा नङा बेनि अनगायैबो आरोबाव गोबां दैदेनगिरिफोरानो खाम्फा बरगयारी रबिराम नार्जारी दुर्गा दास बर' बिथांमोनाबो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ नागारसिगोन थामहिनबा बिथांमोना नागारनानै बे समाव गुबुन राजखान्थि हान्जायाव थांगोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ बिथाङा बुंथिदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ फोजोबस्रांनायानो जोंनि थांखि होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे थांखिया इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आरो लोगोसेनो बिजेपि राजखान्थि हान्जानि होननानै बाथ्रा बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ नंगौ बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ बिटिसिनिफ्राय फोजोबस्रांनायानो बिथांमोननि गुबै थांखि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ बिथाङा बुंदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ फोजोबस्रांनायानो इउपिपिएल आरो बिजेपिनि गुबै थांखि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ जोंनि टारगेटआ जाहैबाय बिपिएफखौ जों बे बिटिसि ओनसोलनिफ्राय माने फोजोबथारनांगौ आरो बेखौ बिजेपिआबो मावगलांगोन बेखौ इउपिपिएलआबो मावलांगोन खिन्थु जों आरो बिनि अनगायैबो बिथाङा आरोबाव गोख्रों बाथ्रा बुंबावनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव फैगौ 2025 मायथाइयाव बिटिसिनि सिफ खालामनो थाखाय थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाखौ फिन आरोबाव प्रमद बर'खौ लाबोनो थाखायनो थांखि लादों थामहिनबा प्रमद बर'खौ फिन आरोबाव बिटिसिनि सिएम खालामनो थाखाय बिथांमोननि टारगेट होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ आरो बेनि अनगायैबो फैगौ 2026 मायथाइयाव जानो गोनां दे आसाम विधान सभा बिसायख'थि बे बिसायख'थियावबो बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जानि थामहिनबा बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ फिन आरोबाव बिथांखौ आसामनि गिबि मन्थ्रि खालामनायानो गुबै थांखि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ जोंनि जे भिजन आगोलनि बे ओरैहाय जे मानगोनां प्रमद बर' सारखौ फिन खेबसेबाव बिटिसिआव चिफ बानायनाय आरो 2026 जि माने विधान सभा जि जोंहा आसाम एसेम्बलि दङ बेवहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन आरोबाव गिबि मन्थ्रि बानायनायानो गासिबनिबो थांखि बेवहाय खाम्फा बरगयारिनिबो थांखि बेवहाय प्रमद बर' बिथांनिबो थांखि बेवहाय मानगोनां चन्दन ब्रह्मनि थांखि बेवहाय राकेश ब्रह्मनि थांखि बेवहाय जोंहा रन्जित बसुमतारिनि थांखि जों गासिबो बे एखे ट्रेनजोंनो खामानि मावगासिनो दङ आरो बे समाव बिपिएफ नागारनानै खाम्फा बरगयारिया बे समाव बिजेपिजों थाङोब्लाबो जों बरायो आरो बिथांखौ बे समाव गाहाम हामलायनाय जासिहरो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ आरो बबेबा मोनसे बिथिङाव खाम्फा बरगयारियाबो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ फोजोबस्रांनायाव मदद होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ आं इउपिपिएल दोलोनिफ्राय जानानै बिराद जेबो बुंनांगौ गैया मानोना गासिबो जोंनि बे भारत देशआव बयहाबो फान्डामेन्टेल राइट दङ आरो बिदिनो गाव जेराव मोजां मोनो बे राजनीतिक दोलोखौ बिथांमोना हमनो हायो बे समाव खाम्फा बरगयारिया बिजेपिआव थांनायाबो जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा मानोबा जोंनि मेन टारगेटआनो बिपिएफसोखा गतिके बिपिएफआ जोबथारनायनि लामायाव थांगासिनो बे खोथाखौ जों थांनाय बारावनो बुंदोंमोन जे
BPF फैगौ मार्च दाननि आगोलनो जोबलांगोन दिनै खाम्फा संकर रबिराम संकर दुर्गा दास बर' बेवहाय आरो मसलपुराव सोरबा सोरबाफोर दंजोबो गतिके बे खोथाया जेबो बेवहाय बिराद गुरुत्व जेबो गैया बिराद जेबो गुरुत्व गैया खालि जोंनि टारगेटआ जाहैबाय BPF खौ जों बे BTC ओनसोलनिफ्राय माने फोजोबथारनांगौ आरो बेखौ BJP आबो मावगलांगोन बेखौ UPPL आबो मावलांगोन खिन्थु जोंनि जे भिजन आगोलनि बे ओरैहाय जे मानगोनां प्रमद बर' सारखौ फिन खेबसेबाव BTC आव चिफ बानायनाय आरो 2026 आव जि माने विधान सभा जि जोंहा आसाम एसेम्बलि दं बेवहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन आरोबाव गिबि मन्थ्रि बानायनायानो गासिबनिबो थांखि बेवहाय खाम्फा बरगयारिनिबो थांखि बेवहाय प्रमद बर' बिथांनिबो थांखि बेवहाय मानगोनां चन्दन ब्रह्मनि थांखि बेवहाय राकेश ब्रह्मनि थांखि बेवहाय जोंहा रन्जित बसुमतारिनि थांखि जों गासिबो बे एखे ट्रेन्डजोंनो खामानि मावगासिनो दङ बबावहाय ना बहाबाहायबा BJP आव थांबाबो खाम्फा बरगयारि बायदि दैदेनगिरिखौ जोंनो नांगौ बेनिखायनो बिथांखौ आङो BJP आव थांदोंबाबो आं UPPL दोलोनिफ्रायनो उइस खालामदों बिथाङा जेन फिन फैफिननानै काउन्सिल इलेक्सनाव जुदि बिथाङा प्रेजेन्ट खालामोबा जाहाथे बिथाङाबो काउन्सिलखौ दैदेननायाव मोजां जोंनो हेफाजाब होयो बेखौ जों खामना खालामो